दाउ फायखारि राजेश बसुमतारिया मोनबारी नार्जारिखौ लानानै खारदों। खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांमोना सानैबो सासेया बिसि गोनांखा आरो सासेया फिसाय गोनांखा होननानै मिथिनो मोननाय जादों। बर' समाजाव हिनजाव गोनांखा आरो हौवा गोनांखा जोंनि आइजोफोरा दिनै सासेया सासेखौ गारनानै गुबुनखौ लांखारनाय बेफोर बर' हारिनि मोनसे आसार खान्थि बायदि दिनैनि समाव जों नुनो मोनदोंसै। दा बे बुब्लियावनो जोङो नैबे रामफलबिल एरियानि सिङाव थानाय खालाइगाव बुथियापारा गामिनि मोनबारी नार्जारि बिथाङा गावनि फिसाय चक्रमणिजों लोगोसे गावनि उन्दै उन्दै सानै फिसा हौवा गावनि आंगोफोरखौ नागारनानै दिनै राजेश बसुमतारि दाउ फायखारि दिनै मोनबारी बाजैखौ लानानै खारदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला राजेशआबो गावनि बिसि दंखायो आरो सानै अनसुलि फिसाजो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे थारैनो गमामायैनो दुखुनांथाव। दा बिथां चक्रमणि नार्जारि बिथांनि बिसि मोनबारी नार्जारि बिथांखौ सेरफांगुरि हालामनि सिङाव थानाय 1 नं नाराबारि गामिनि राजेश बसुमतारि दाउ फायखारिया लानानै खारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो जों मिथिनो मोनबावनायब्ला बिथाङाबो बा राजेश बसुमतारियाबो गावनि बिसि दंखायो आरो सानै अनसुलि फिसाजोफोर दंखायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे बुब्लियाव जोङो बिथां चक्रमणि नार्जारि बिथांनिफ्राय जों मिथिनानै लागोन मा जाहोननि थाखाय मोनबारिया बा बाजै मोनबारिया आदा चक्रमणिजों लोगोसे गावनि उन्दै उन्दै सानै हौवासा फिसालाफोरखौ नागारनानै राजेश बसुमतारि बिथांजों खारलांफाखो जों बिनि सोमोन्दै मिथिगोन। आदा बाजै मोनबारिया माब्लानिफ्राय खारा? 26 जानुवारिनिफ्राय। सोरजों खारलांफादों होननानै नोंथाङा सन्देह होदों? आंथ' डाइरेक्ट मिथिखानाया राजेशजों खारदोंमोन। राजेशआ मा मावोमोन? दाउ फायखारिसो। बाजैमोननि गोसोथोलायनायखौ नोंथाङा बै समनिफ्रायनो मिथिखायो नामा? आं मिथियामोन मिथिनाया। उनावहाय बे फन रायलायबाय थानायावसो खेल हमनो हादों आं। जेब्ला मोनथिदों अब्ला नों बाजैखौ बेबायदि बादा होनायफोर जादोंमोन नामा? बादा होबाय थादों आङो। बादा होबा मानिया। अनानै बेना सिमा नाजांला दङ। सिमखौ बख'यो आङो एखमबा। दा खारथारनाया मालानिफ्राय दोनखारलायथारलाय? दोनखारथायनाया नै दाख्लि मा मास मोनलाय? 2 तारिखनिफ्राय। 2 एप्रिल। 2 एप्रिलनिफ्राय खारदों। दा बाजै गोमानाय बा बाजैया दोनखारलांनायनि सोमोन्दै नोंथाङा थानाफोराव FIR होबाय नामा? आं थानायाव होबाय। दा बायसान्स जुदि बाजैया फैफिनोब्ला नोङो गनायनानै लाफिनगोन नामा? लाफिनगोन। सप्ता खनसेसो थाना फैबा आं लाफिनगोन। बिनि उनावबा आं होगोन। नोंथांमोननि न'खराव ओरैनो फिसा फिसौ दावराव दावसिफोर जायोमोन नामा? दावराव दावसिया बांद्राय जाखाया जानायालाय। बिसोर मा सुजुगखौ लानानै बेबायदि गोसोथोलायनो सुबिदा मोनो? बेलाय बे दाउ होफैबाय थायो। राजेशआ दाउ होफैयो ओंखायनो रायलायबाय थायो बिसोर। बाजैया दाउ दानोमोन नामा? औ। बे दाउ दानोमोन राजेशआ दाउ होफैयोमोन बेयावनो बिसोर गोसोथोलायनो सुबिदा मोनो। राजेशआबो हिनजावफोर दंखायो नामा? राजेशआ हिनजाव दंखायो ओमफ्राय फिसा सानै दङ हिनजावसा गोजा बिसोरना। आंना नै सानैबो हौवासा गोजा। राजामोना बोसोर बैसेसो जाखो? नैबे 13 हाबबाय। नैबे 9 हाबबाय। मा थाखोआव फरायो? नैबे 6 हाबबाय दं। दाख्लै माबाहैदों मा होनो इन्टारभिउ हैदों पास जादों। एडमिसन लानो मोनाखै आरो। बाजैनिसिम मा मेसेज हरनो सानो? आंथ' होनो सप्ता खनसे थानानै फैबा फैथों फैयाबा ओमफ्राय नांफैला। सप्ता खनसेनि गेजेराव जुदि बे न'खरसिम मोनफैयाब्ला बाजैखौ नों एक्सेप्ट खालामला? सप्ता खनसेनि गेजेराव फैयोब्ला आं लागोन। बे सप्तानि उनाव फैयोबा आं नांला। मामिखौ नांफिनगौ राजा? मा होनगोन? मामिखौ लेंहरगोन नामा? राजानो मामिखौ नांफिनगौ ना नांफिना? नांफिनगौ। मामिखौ लेंहरफिनगोन। बिदिब्ला चक्रमणि नार्जारि बिथाङा फोरमायबाय गावनि बिसि मोनबारिया माबोरैहाय राजेश बसुमतारि सासे दाउ फायखारिजों दोनखारलायलाङा। अब्ला जों मिथिनो मोनबाय जेब्ला कर'ना भाइरास फैदोंमोन, लकडाउन जादोंमोन, बै समनिफ्राय बाजै मोनबारिया बयलार दाउ फाननानै सोलिदोंमोन। दा बै समाव राजेशआबो सासे दाउ बेफारि जानायलाय बिथाङा बयलार दाउ डेलिभारि खालामफैयोमोन। बै समनिफ्रायनो बिथांमोना गोसोथोलायनो सुबिदा मोन्दों होननानै चक्रमणि नार्जारिया फोरमायदों। अब्ला जों बे बुब्लियाव जोङो बुंथिगोन दिनै बर' हारियाव फिसाय गोनांखा बा सोरबा बिसि गोनांखा हाबा जाखानाय
सुबुंफोरा दिनै गारलाय लालाय बिथांमोना गावसोरनि देहायारि इन्जयमेन्टनि थाखाय देहायारि रंजानायनि थाखाय बिथांमोना गावनि न'खरनि फिसा फिसौजों लोगोसे गावनि फिसाय बिसिफोरखौ मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामनानै हालाय हाफाय थासारिजों मोगा मोगि खालामनानै गालाङो। दिनै बे बर' हारिनि मोनसे हारिमु कालचार बायदि आसार खान्थि बायदि जानानै फैबाय। जोङो दिनै खोनानो मोनसै सोरबा उमुखिया उमुखाखौ दोनखारलांबायनो, फिसा सानै दंमोननो साथाम दंमोननो, बेबायदि आबि जाबि निउसफोरखौ नुनो मोन्दों आरो गमामायै जोङो प्रेक्टिकेलि एक्सुवेलि जों नुनो मोन्दों। जोंनो साग्रिद जानांगोन, जोंनो बुजिनांगोन। जों जेब्ला जोङो जरा जुलि जायो अब्ला जों गिबियावनो सोरनि खोथा साननांगौ? जों उन्दै गथ'फोरनि खोथा साननांगौ। जों साबैसे गथ' खांगोन? जों बै गथ'फोरखौ जोङो बबे लामाजों जोङो दिथा होलांगोन, बबे लामाजों जों दैदेनलांगोन? बिथांमोननि रिकुवारमेन्टआ मा, डिजायारआ मा, बिथांमोना मा जानो लुबैयो? बै उन्दै गथ'फोरखौ दाखांना दैखां हरनांगौ। बिथांमोननि साननायखौ, बिथांमोननि गोसोनि लुबैनायखौ मावफुंनांगौआ जों बिमा बिफानि दायथ'। अब्ला जोङो सासे गथ'आ डक्टर जानो लुबैयो, इन्जिनियार जानो लुबैयो, समाजनि सासे मोजां सुबुं जानो लुबैयो, अब्ला बैफोरखौ जोङो हाबा जानायनि सिगां जों उइल डिसाइड खालामखानांगौ। जों सानै गथ' खांगोन, सानै गथ'खौबो जों ओरै थोरै मानसि महरै दाखांना जोङो सुबुं सम्पद महरै बे समाजाव जगायगोन, बे हालामाव जगायगोन। नाथाय जोंनिया मा, हाबा जानांगौ इसोरानो हरखानाय, बेखौ जोङो रावबो बारग'नानै सोलिनो हाया होननानै साना हसिया जेबो मोनसे डिसिसन गैयालासिनो जोङो जरा जुलि जायो। बैयावनो जोङो बैबायदि गाज्रि लामाजों जोङो सोरबा फिसाय गोनांखा सोरबा बिसि गोनांखायाबो गावसोरनि देहायारि रंजानायनि थाखाय बैबायदिनो दोनखारलायलाङो। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो, नोंथांमोना दोनखारलायलांबाय। जोंनि बै उन्दै गथ'फोरा सोरखौ आइ आफा होननो, सोरखौ बिमा बिफा लेंनो? बै उन्दै गथ'फोरनि गांनाय उखैनाय, बिथांमोना जा सिमां लानानै बिथांमोना बे जोनोमाव जोनोम मोनदोंमोन, बिथांमोना जिउआव मा जानो लुबैदोंमोन, बिथांमोना बे समाजाव मा अबदान होलांगौमोन, बैफोर जिथु उन्दै गथ'फोरनि साननाय सिमांखौ जोङो ब्रेक खालामना होयो, बिथांमोननि सिमांखौ बंग खालामना होयो बा दंस' खालामना होनाय जायो। बिनिखायनो आं दिनै स्पेसियेलि बेखौसो खावलायगोन, जोंनि बिमा बिफाफोरा बा जाय बिमा बिफा जादों, जाय हाबा जादों, बै बिथांमोना उन्दै गथ'फोरखौ साननानै मोनसे गेरेमसा न'खर दानांगौनि बेलायाव जों बयबो मावै दाङै जों जोंनि न'खरखौ, जों जोंनि उन्दै गथ'फोरखौ सासे मोजां गथ' दाखांनानै जोङो बे सुबुं सम्पद महरै जों बे समाजाव गथायगोन, बे हालामाव गथायगोन, जों मानसि बायदियै थांनानै थागोन होननानै साफ्रोमबो बिमा बिफाया बेबायदि थांखिजों जों जोंनि फिसा फिसौखौ फोरोंनायाव अरायसम आग बारायनांगोन होननानै दिनैनि बे मोनबारि बाजै आरो राजेश बसुमतारी बिथांमोना जिथु लाना खारलायनाय बिनि निउस बानायनायनि गेजेरजों आं साफ्रोमबो बिमा बिफाखौ दिनैनिफ्राय साग्रिद जादों होननानै खावलायहरबाय।